हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय जोङो दिनै श्रीरामपुराव थांनो नागिरदों। एसे खामानि दं आरोना, बायदिसिना बुस्थु लायनो थांनो नागिरदों लोगोफोर। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आंनि भिडिअखौ। आसा खालामो नोंथांमोना बयबो जोबजासे नायलांगोन आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो, बेल आइकनखौबो थुना होदो आरो कमेन्ट शेयार खालामना होदो आरो लाइक खालामना हरदो आरो ना लोगोफोर। थौदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर, आंजों लोगोसे थौफादो। ओमफ्राय नै लोगोफोर, जोङो श्रीरामपुर बाजाराव सफैबाय आरोना। ओमफ्राय नायदो लोगोफोर, श्रीरामपुर बाजारखौ नोंथांमोनाबो आंजों लोगोसे। दायो नै लोगोफोर, जोङो लाफा मैगं लानो नागिरदों आरोना। बोथोरनि दिनैहाय फार्स्ट लाफा लांनानै संजाहैनोसै आरो लोगोफोर। लाफा दुन्दिया एसे लानि लोगोफोर। ओमफ्राय नै जोङो दायो नानिनो एसे जाग्रा लानो नागिरदों आरोना।
ओमफ्राय नै लोगोफोर जोङो दायो न' फारसे फैफिनबाय आरोना एसे खरसा लानानैहाय। भिडिअखौ दिनै एसेयावनो फोजोबनाय जाबाय आरोना लोगोफोर।